आङो अनला ओंख्रि संगासिनो गाइसमोन बर'नि ओंख्रि नै माजों सङो नायोबा अनला दाउ बरिया थौसे संखाबाय आङो जोंना सावनो रोङालाय दिनै माइ मारा होनानै वाव जानो जालुबाय दै ओमफ्राय नै दुन्दिया हरनोसै वाव सामब्राम बिलाइजों दुन्दिया गोथाव मोनखाबाय अरदाबाव संनाया गोथाव जायोना अरदाबावसो मोजाङै गेसाव संख'नो हाया ना नै फार्स्ट टाइम दाउ बयलारजों अनला अरा गरम दायो आङो ना एवगासिनो नै ना फिसा आरोना एसे थावजों एवथुमनानै लाग्रोबाय आं बिनि ना गोरलै एसे एवथुमनानै लायाबाथाय खारोनानै एवनानै लाग्रोगोन आगोल ओमफ्राय नै गेरेबजों संगोन आङो खोरदैजों बेजों संगोन आं ना गोरलैखौहाय इसेबां बुरजा आरो आं माखासे एवबाय ओमफ्राय बेखौ माखासे दोनगोन आं एफा बुरजा होजोबा मा होनो खोरदैया एसेल' नालाय बेखायनो माखासे दोनगोन आरो ना अराव फोराननानै ओमफ्राय जागासिनो आरो ना एवनाया फिसायाथ' थाब खामो ओमफ्राय बे गिदिर गिदिरा बांद्राय खामनो नागिरा नाखौ मोजां एवनानै लाबाय आङो माखासे जाबाय आरो ना एवनाया मोजां मोनो ओमफ्राय बिथिंजाय नै एवनायाव थाव सेरहरबाय आरो ना सामब्राम बानलु होबाय ओमफ्राय नै आं खोरदैखौ हरनोसै आरो ना दायो गुन्दैजों मोनला नै अरदाबाव संबाथाय बिदिनो दायो हालदै होनानै संख्रि होनानै आराम एवबाय आङो ओमफ्राय आराम एवनानैहाय दै एसे होनानै नाखौ हरनोसै आरो गरनै होनोसै दायो एवनाया मोजां खामखांबाय आरो ना एवनायखौ होनो एसे खामखांबाय आरो एसे होनसै दायो नाखौ हरनोसै गोदौहोबाय थानोसै एबार खोबनानै दायो नै आंना अरदाबाव संनाय खोरदैजों नाया एकदम गोदौफुजोब्बाय आरो ना बारा नुला उखुन्दैजों ओमफ्राय दायो नै दुन्दियाजों सामब्राम बिलाइखौबो रेडि खालामनानै लाखाबाय एसे एरनाय नायनो आं माबायदि जाखो वाव जाबायथ' नै दुन्दिया हरबानो मोनसिगोन आरो खोरदैखौ आं बांद्राय गेब्लेहोआ एसे गोलाव गोलावैनो जागोन जोंना माइ मा होनो मारा होनायनि सावरि दं आरो बेखायनो दिनै अनलाजों दाउजों संदों ओमफ्राय खोरदैजोंनो जाबाय आरो ओमफ्राय लास्टआवहाय आं ओंखाम संबावगोन बेखौ मोनबाथाय आं ओंखाम संबावगोन ओंखामखौ लास्टआव संसै थान्दानो
अनलाजों दाउ संनाय भिडिअखौ आङो बांद्राय गोलाव देखायनो हायासै लोगोफोर। जा हायो बेखौनो देखायबाय आङो। एसे गेजेरनिफ्रायसो संफुबाय थानायावसो गोसोखांनानै लादों आरोना। मोनहां मोनहां जाखाबायमोन, माने गेजेरानो नांखाबायमोन, माने गोसोखांदोंमोन आङो भिडिअखौ लानो, ओमफ्राय नाथाय केमेरा हमनो आख' फाख'नि थाखायनो आङो लादियासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दायो नै ससेनिफ्राय देखायनाय जाबाय आरो आदा सदा। होमब्लाबो नायदो लोगोफोर, मोजां मोनोबा। दायो मोनबाय नै, आङो दायो दुन्दियाखौ हरनानै लानो, दैया रानबाय नालाय। ना होनाय ना, खोरदैखौबो एरनो हाला, जा उखुन्दैखा आरोना नै। दायो होनोसै नै। वाव, नाइस, गुड। बांद्राय मोजां नुवाखै केमेरायावहाय। याम्मी, गोथाव नुखादों दा। दैखौसो दे आं जानो लुबैनाय। दायो आङो नै ओंखामखौ संबाय आरोना दोआव। दिनैसो संदों आङो दोआव ओंखामखौ। गोबावथार जाबायमोन आरोना आं दोआव बिदि ओंखाम संनाया, अरदाबावहाय। बेवहाय हासबेन्डनाव फैजेननायनिफ्रायनो माने संनाय जायाखै आरोना। आं गेसावसो संबाय थानाय जायो बांसिनानो, मानसि एसेल'खाय। ओमफ्राय दायो नै दिनै आङो मानसि बुरजाखाय अरदाबाव संबाय आरोना ओंखामखौ। लोगोफोर माबायदि जायो नाय, जागोना जाया साननाय फैफ्रांलायलांबाय। बिराद मोजां जोंबाय नै, दायो मोनगासिनो। आं दायो मोनखांनाय ओंख्रिफोरखौ एसे दिन्थिबावनि र'। बेयो जाहैबाय अनला नै। अनलाया बिराद कालार जानानै दं आरोना। दहायथ' उखुन्दैजों बांद्राय मोजां नुवासैमोन नालाय नै, एसे लाथाबद्रायबो जायाखै, एसे एरथारिखाय माने आथा आथा जादों आरोना नै। बेदरखौनो नुदिया आरोना नै, बेदरा बेनोमोन। आराम खोबनानै दोनसै आं बेखौहाय, माने दा फैबा जानोसै आरो। ओमफ्राय नैबेयाव खोरदै जोंनाया नै बिराद मोजां जानानै दं आरोना बेबो। दायो ओंखामा मोनबाय थाथोंसै। बिदिब्ला आं भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर। बाय बाय, नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन।